हेलो फ्रेंड्स, दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनानै थाहरबाय। नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। लोगोफोर, साननैसो सिगांनिफ्रायनो फैनो गोनां मासुम नार्जारीनि बड' मिउजिक भिडिअआ आबुं महर मोनबाय आरो बावैसो हगार जाबाय। बे भिडिअनि टाइटेलानो जादों समायना रमायना। बे बैसागु मिउजिक भिडिअआव गुबैयै फाव खालामदों सुपार डान्सार मासुम नार्जारी, लोगोसेनो जयसिं बर', लाइथुन नार्जारी, अनिन्द्र ब्रह्म आरो बोदला। मेथाइखौ रोजाबदों निजरा रामसियारि। डाइरेक्सन, कनसेप्ट आरो करिय'ग्राफ खालामदों सोमावसार बसुमतारी। लाइरिक्स आरो टिउनखौ होदों मनरन्जन ब्रह्म। एमइउआव दङ जुलि बसुमतारी आरो सानसुलि बसुमतारी। कालारिस्ट आरो मिउजिकआव दं खगेन स्वर्गियारि। लाइटआव दं लोमसार आरो जेलसिं। मिउजिकियानाव दं प्रताप हरेश्वर स्वर्गियारि। एरियेलाव दं डिम्पल बसुमतारी। सिनेमाट'ग्राफियाव दं नायस्रां गयारि। कास्टमाव दं निजोरा आरो सोमावसार। लोगोफोर, बे भिडिअखौ नोंथांमोनहा ईउनन क्रिएशन चेनेलाव नायहैनो हागोन आरो फुल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। बेनिफ्रायबो नोंथांमोना थांनानै नायहैनो हासिगोन। बिदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै गालांदो लोगोफोर। थेंक इउ।